दिनै जोंनि बे ससियेल मिडियानिफ्राय जोङो मिथिसार होनो साननाया बेनो जे जोंनि 1 नं गसाइगाव बिधान सभानि थाखाय बे ओनसोलावहाय दुंहाव थासारि थारमाने टिकेटनि थाखाय साब्रै जानानै दङ जोंनि गसाइगाव बियाबावहाय जोङो नुहुरदों जे जोंनि बे ओनसोलावहाय सागर बसुमतारिया पाब्लिकनि थाखाय गोबां बियो खामानि मावबाय आरो पाब्लिकफोरा बिनि थाखाय सागर बसुमतारिखौहाय टिकेट होजानो थाखाय गोजौ लेभेलनि हाग्रामा सारनिसिम खावलायहरदों जेन' बिनो टिकेटखौ होयो आरो जोङो माखासे सुबुंफोर नुदों जायफ्रा टिकेट मोननो हास्थायदों बिथांमोना पाब्लिकफोरजों सम्पर्क गैया बिनि थाखाय जोङो जायहा पाब्लिकफोरजों सम्पर्क दङ लेनार दङ अनलायनाय दङ जोङो बिखौसो हास्थायो जेन' गोजौ लेभेलनि सारमोना जोंनि गुरै गोथार गोसोजों खावलायहरो जेन' बिथांनो टिकेटखौ होयो जेन' बियो टिकेट मोननानै एमएलए देरहायोब्ला समाजनि थाखाय गोबां खामानि मावना होगोन आङो आसा खालामदों बिनि थाखाय गोजौ लेभेलनिसिम खावलायहरनाय थाबाय 26 बिधान सभा इलेक्शननि थाखाय जों 1 नं गसाइगाव समस्थिनि थाखाय जों बिथां सागर बसुमतारिखौ जोङो हास्थायदों रायजो राजाफ्रा हास्थायदों बयबो हास्थायदों जायनि थाखाय जों नैबे फैगौ 26 इलेक्शनाव जाहाथे जोङो हाइ कमान्डआव जों खावलायहरदों जाहाथे हाइ कमान्डआ बिथां सागर बसुमतारिनो जेन' टिकेटखौ होयो जाहाथे बिथाङा टिकेटखौ मोननानै आलो गोजोनै देरहानानै बिथाङा समाजनि बयनिबो जेन' मोजां खामानि मावलांगोन होननानै जों मिजिंथिदों जायनि थाखाय जोङो बिथांखौ हामफ्रायनानै जोङो हाइ कमान्डआव रिकुवेस्ट खालामहरदों खुलुमहरदों जाहाथे बिथांमोना जोंनि खुलुमनानै हामफ्रायनायखौ बिथाङा जेन' जोंनि हामफ्रायनायखौ गनायनानै बिथांनो बे फैगोन बिधान सभा इलेक्शननि 1 नं गसाइगाव समस्थिनि थाखाय बिथां सागर बसुमतारिया जेन' बे टिकेटखौ मोनो 2026नि बिधान सभा जे इलेक्शन जागोन बिनि थाखाय समाज गासैबो गामि नाङैनो बिथां जोंनि 1 नं गसाइगाव हाब्रुबिल गामिनि सागर बसुमतारिखौ बयबो हास्थायनायजों लोगोसे मानि थाखाय हास्थायदों होनबा जे बिथां सागर बसुमतारिया गोदो गोदायनिफ्रायनो गामियारि जेरावबो दालां लामा बयनिबो थाखाय मोजाङैनो सुबिदा होदों खामानि दामानि मावनानै होजोबदों बयखौबो सहजुगिता खालामदों रावखौबो गिदिर उन्दै बियो बासियाखै बयखौबो समानैनो अननो गोरों बयखौबो समानैनो सनमान होनो गोरों बिनिखायनो जोङो हाइ कमान्डआव बिथां सन्मानिय जोंनि हाग्रामा महिलारि सारनि सायाव जोङो जोंनि गसाइगाव हाब्रुबिल 1 नाम्बार गसाइगाव हाब्रुबिलनि मानगोनां सागर बसुमतारिखौनो जोङो बयबो गामि नाङै बा समाज बयनिबो जानानै जोङो सारखौनो हास्थायदों सागर सारखौनो जोङो हास्थायदों जेन' बिथां जोंनि सन्मानिय हाग्रामा महिलारि सारा जेन' जोंनि सागर सारनो जेन' टिकेटखौ होयो बेखौनो जों आखाइ खबजबनानै हाग्रामा सारनिसिम जोङो बार खावलायो जे सागर सारनो जेन' टिकेटखौ होयो बेखौनो अननानै आरोबाव गले गले जों खावलायो जे सागर सारनो जेन' टिकेटखौ होयो